नोंथांमोननिसिम आरो बे समाव बनसुनिफ्राय जानानै खौरांगिरि लोगो नोंथांमोन आरो गासैबो बर' रायजो राजाफोरनिसिम बनसुनिफ्राय जानानै गोजोन मोनाबिलि आरो जांख्रिथायारि हामग्लायनाय बावहरनाय थाबाय। जोंना दिनै उदालगुरि जिल्ला बनसुनि दैदेननायाव दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय हरिसिंगा खोन्दोखौ जों दिनै गोजोन दाफुंनानै लानो हाबाय। बेयाव जों आफादगिरि महरै मोननो हादों हितेश दैमारि बिथां आरो गाहाय नेहाथारि महरै एलबार्ट दैमारि आरो बुंथिगिरि महरै बिथां गेरेमसा बसुमतारी आरो गुबुन गुबुन बिबानाव गुबुन बिथांमोना सायख'जादों। बेयावथ' रायजो राजाफोरा गोनो गोथो जानो थाखाय जेबो गोनांथि गैया। बनसुआ बिदिथ' हेंथा होनायनि जिथु बे मोनसे इन्डिया मोनसे डेम'क्रेटिक कान्ट्रि डेम'क्रेटिक नेसन, बेयाव जोंहा फान्डामेन्टेल राइट्स दङ, जोंहा सांबिधानिक अधिकार दङ जे जोंनि अधिकारखौ मोनफुंनो थाखायसो जोङो बेयाव माने जों खामानि मावलांगोन। जोंनो इण्डियान कनस्टिटिउसना जोंखौ राइट्स होदों बा भारत संबिधाना जोंखौ अधिकार होदों जे जोंनि मोन्थायखौ जों मोननो थाखाय जे लानानै आफादखौ लानानै बिदि गावसा जावसि जानो थाखाय जों बनसुखौ दायाखै। जों गासैबो जाहाथे बर' रायजो राजाफोरा ज' जानानै जाहाथे खामानि मावलांनो हायो, गासैबो बर' रायजो राजानि थाखाय जोङो बनसुआ मोजाङै खामानि मावलांनो हायो आरो जोङो बर' रायजो राजानि थाखाय जौगानाय माने जों जेसेबांखिनि समस्या दङ बेखौ जोङो समाधाननि लामायाव लाबोनो हायो। बेनि थाखाय जों खामानि मावलांगोन आरो गुबुन बिदि रायजो राजाफोरा सोरबा आलादा माने आफाद बा पलिटिकेल कनस्पारेसियाव जाहाथे गोदोनो नाङा। जोंनि बनसुआ माने बिदि गासिबो रायजो राजाखौ लानानै जों खामानि मावलांगोन आरो बिदि जों गावसा गावसि खालामनो थाखाय जों बनसुखौ दानाय जायाखै। जोंनिया मेन गलानो जाहैबाय बनसु दानायनि मेन गलानो जाहैबाय जोंना आलादा रायजो बड'लेण्ड आरो जोंनि हारियाव जेसेबांखिनि समस्या दङ, दा हमनानै ला फरायनाय, शिक्षा दिक्षा, इडुकेसन, कालचार, इक'नमिकेलि गासैबो बिथिङावनो जाहाथे जोङो जोंनि जाथिनि जेसेबांखि समस्या जायो बेखौ जों बुंनानै जाहाथे जोङो बेखौ जों समाधान खालामनो हायो। बेनि थाखायनो जों बनसुखौ दानाय जादों।